हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' बिदिब्ला दिनै 5 फेब्रुवारि 2021 आरो गोबाव सम जायफोर बिथांमोना फेन्सार स्कुल कलेजाव बेथन गैयालासे फोरोंगिरिनि खामानि मावगासिनो दङमोन, थारैनो बिथांमोना दिनैनि सानाव हां मोनस्रानाय बायदि जाबाय। बेल' नङा, गोदानै टेट उथ्रिसार जानाय आरो गोबाव सम फेन्सारैनो थाबाय थानाय फरायसालि कलेजफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे जोबोर मोजां सान जाबाय। आसाम सरकारनि बेयो मोनसे जोबोर मोजां खोथा बायदियै आसाम सरकारा आसामनि सिङाव लयार प्राइमारि, आपार प्राइमारि, हाई स्कुल आरो गुबुन गुबुन फेन्सार सोलोंसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। बेबायदिनो गासै आसामाव गं 4260टा स्कुल कलेजफोर, 16484 सा फोरोंगिरिफोर आरो गोदानै टेट उथ्रिसार जानाय बेबायदिनो 29701 बिथांमोनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनाय जाबाय। स' बिदिब्ला बबे डिस्ट्रिक्टआव बबे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाखो, सोर फोरोंगिरि बिथांमोननि मुं बेवहाय फैखो, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बिदिब्ला नोंथांमोना बे चार्टखौ नायनानैबो आबुङै मिथिनानै लानो हागोन जे बेवहाय आसामनि बेसेबां फेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाखो एबा बेसेबां फेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाखो। बेवहाय नोंथांमोना नायदो नेम अफ स्कुल, एलपी स्कुल, यूपी स्कुल, हाई स्कुल, हायर सेकेन्डारि, जुनियर कलेजेस, बेनिफ्राय नेम अफ गभर्नमेन्टआ जाबाय गभर्नमेन्ट अफ आसाम। बेनिफ्राय बेसेबां फोरोंगिरि बिथांमोनखौ बेवहाय प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाखो होननानै बुङोब्ला 16,484 सा फेन्सार स्कुलनि फोरोंगिरि बिथांमोनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। बेनिनो एलिमेन्टारि सेक्सनाव दङ 9895 सा, सेकेन्डारि सेक्सनाव दङ 4996 सा, हायर एडुकेसनाव दङ 1593 सा फोरोंगिरि बिथांमोनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। बिनिनो नाम्बार अफ स्कुलखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन 4260 स्कुलफोरखौ बेवहाय फेन्सारनिफ्राय प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय। बेनिनो लयार प्राइमारियाव दङ 1698 स्कुल, मिडल इंलिसाव दङ 2107 स्कुल, हाई स्कुल सेक्सनाव दङ 266, हायर सेकेन्डारियाव दङ 4, बेनिफ्राय जुनियर कलेजाव दङ 152, बेनिफ्राय कलेजेसआव दङ 33टा कलेज। स' बिदिब्ला बेफोर गासै फेन्सार स्कुलफोरखौ अर्थात फेन्सार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनाय जाबाय। दानिया बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होनो सानदों जे डिस्ट्रिक्ट वाइज माबोरै बे जिथु प्रभिन्सियेलाइज जानाय स्कुलनि लिस्ट एबा फोरोंगिरिनि लिस्ट बेखौ माबोरै नायनो हायो। थामहिनबा बेवहाय नोंथांमोननि जिल्लानि बबे स्कुल एबा कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानानै फैखो, बेनिफ्राय सोर फोरोंगिरि बिथांमोननि नामा बेवहाय ओंखारनानै फैदों, बेखौ नोंथांमोना दा गोरलैयैनो नायनो हागोन। बेखौ माबोरै नायो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायलांबाय थादों। गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों एलपी सेक्सननि जिथु एलपी स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय जिथु लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज बेनि लिस्टखौ नायनानै लानो हागोन। नोंथांमोना बेनिनो फारसे साइडआव नायदो डिस्ट्रिक्टनि नाम ओंखारनानै फैदों। बेनिनो मोनसे साइडआव PDF जिथु लिंक, बे डाउनलड खालामनाय जिथु लिंक, नोंथांमोना बेवहाय बेनि जिथु लिस्ट, बे लिस्टखौ नोंथांमोना गोरलैयैनो मोननो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना दानिया गावबागाव डिस्ट्रिक्टखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै लादो। बेनिनो जायखिजाया मोनसे आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै लागोन। नायदो बेवहाय नोंथांमोननो थाखाय आं बेवहाय जायखिजाया दिन्थिनो थाखाय मोनसे एग्जाम्पल होनानै होबाय। बेबायदि फर्माव डाउनलड जानानै फैगोन। बेनिफ्राय बेनिनो बेबायदि PDF फर्माव गेवनानै फैगोन। नोंथांमोना दानिया बे लिस्टखौ गोरलैयैनो नायनो हागोन। बेवहाय नायदो नोंथांमोना गिबियावनो सिरियाल नाम्बार दङ। बेनिफ्राय नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि लिस्टखौ बेवहाय नायगोन, बेयो ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु DIS बा ब्लक, बे ब्लकनि नामा बेवहाय ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय बबे फेन्सार स्कुलमोन बियो बे लिस्टआव ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय बे फेन्सार स्कुलनिफ्राय सोर बिथांमोना अर्थात सोर फोरोंगिरि बिथांमोननि नामा बेवहाय एपइन्ट जानानै फैदों, नोंथांमोना बेखौबो गोरलैयैनो बेबायदि नायनानै लानो हागोन। जुदि नोंथांमोना सानोब्ला एमइ सेक्सनखौबो नायनो, स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय एमइ सेक्सननि लिस्टखौबो बेवहाय नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला माबोरै नायगोन बेवहाय नोंथांमोना नुदों फारसे साइडआव दङ डिस्ट्रिक्टनि नाम, बेनिफ्राय PDF फर्माव नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनिनो नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै जायखिजाया मोनसे आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै लादों। नायदो नोंथांमोना बेवहाय बेबायदि डाउनलड जानानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय डाउनलड जानाय नुनो मोनदों। बेनिफ्राय बेबायदि PDF फर्माव गेवनानै फैगोन। नोंथांमोना बेनि लिस्टखौबो बेबायदिनो गोरलैयै नायनानै लानो हागोन। बेयावबो दङ नोंथांमोननि जिथु डिस्ट्रिक्टनि नाम, बेनिफ्राय नोंथांमोननि जिथु DIS ब्लकनि नाम, बेनिफ्राय बबे फेन्सार स्कुलनि नाम, बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेनिफ्राय सोर फोरोंगिरि बिथांनि नामा बेवहाय फैदों, नोंथांमोना बेखौबो गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। स' बिदिब्ला बेबायदिनो हाई स्कुलनि लिस्टआबो बेवहाय ओंखारनानै फैदों। बेनिफ्राय हायर सेकेन्डारिनि लिस्टआबो ओंखारनानै फैदों। बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों सिनियर सेकेन्डारिनि लिस्टआबो बेवहाय ओंखारनानै फैदों आरो कलेजेसनि लिस्टआबो बेवहाय ओंखारनानै फैदों। बिदिब्ला नोंथांमोना बेबायदिनो गोरलैयैनो नायनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन।
नोंथांमोना बे लिंकनिफ्राय थांनानै डाइरेक्टलि बेखौ नायनानैबो लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।